खुलुमबाय आं किलिकां ब्रह्म बडलेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय दिनै 17 आगस्ट 2024 नोंथांमोननो बडलेण्ड बुब्लिया दिनैनि साना मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि बडलेण्ड बुब्लिया फोरमायगोन दिनैनि सानखौ इन्टारनेशनेल जिअ'क्रसिं डे महरै फालिनाय जायो आगस्तनि 3थि शनिबाराव जिअ'क्रसिं डेखौ फालिनाय जायो बे साना सुबुंफोरखौ बायजोआव थांनो आरो क्रसिं मुंनि मोनसे जाथायाव बाहागो लानो थाखाय थुलुंगा होयो जिअ'क्रसिंआ मोनसे बायजोआरि धोन मैहुर खालामनाय हाबाफारि जाय GPS गोनां आइजेंफोरखौ बाहायो बे साना मुलुगनाङैनो गिदिर फिसा थाखुमानाय धोन सम्पथिफोरखौ नागिरनायनि गोजोननायनि थाखाय मोनसे मान बावनाय बेनि अनगायैबो दिनैनि सानखौ नेशनेल ब्लेक केट एप्रिसिएशन डे इंटरनेशनल होमलेस एनिमल्स डे आरो गाबोन इंडिपेंडेंस डे महरै फालिनाय जायो नोंथांमोननो बडलेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय गोजोन्थों मोनसे फोसावथाय नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं नामा जुदि नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टार जुदि नोंथांनि नखराव आरो नोंथांनि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै दं अब्ला नोंथाङा रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होफैनो हागोन मंगलदै सेनं बामुनपारा दरंआव थानाय रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव नोंथाङा ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों गोदोसोनानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होफैनो हागोन नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फेग्रा मुवाजों गोदोनानै थानाय सुबुंफोरखौ बे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होनानै सासे राफोद आरो मोजां सुबुं खालामनो हागोन गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय नोंथाङा 9859262926 60030927006 नैबे होनाय जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन